खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 1 डिसेम्बर समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा थाद'नाय गैयै खामानिफोरजों मुखुब जाना थागोन। देहाफोराव सानाय सुनाय सोमजिनो हागौ। वृष राशि, गोबावनिफ्राय लानाय आसाया मोगथां महर मोनगोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि, नखराव जानाय दावराव दावसिफोरा जोबस्रांगोन। नखराव सान्थि फैगोन। कर्कट राशि, सोरनिबा थाखाय गाज्रि हाबा मावफ्लांनो हागौ। गोरोन्थिनि थाखाय खाजानो गिनाय सोमजिगोन। सिंह राशि, हरखाबै देहानि थासारिया गाज्रि जानो हागौ। गोग्लैसोना थानो गोनां जागोन। कन्या राशि, नोंथांनि लानाय थांखिया जाफुंसारनायनि लामायाव। गोसोआ खुसिजों साग्लोबसारगोन। तुला राशि, मोजां मोनलायनाया मोगथां महर मोनगोन। गोजोन खुसिनि सान। वृश्चिक राशि, बहाबाफोर थाङोब्ला सोरजोंबा नांलायलायनाय जानो हागौ। गोसो हमथाना थायोब्ला गाहाम। धनु राशि, नोंथांनि थाखाय गाज्रि सान जागोन। गाज्रि हाबाफोराव सौग्रावनो हागौ। मकर राशि, बायदि खाबुफोरा आखायाव फैगोन। गावखौ दैदेनलांनो लामा मोनगोन। कुम्भ राशि, आखायाव थाखानाय रांखावरिफोरा खहा जागोन। नांगौ मुवाफोरा जोबनाय नङा। मीन राशि, नोंथाङा गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैगोन। गोसोखौ उरां फारां मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।